जों भेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटि बर'लेण्ड एक सरकारनिफ्राय जोङो साइकेल रेलिखौ लादों। जोङो बे पानेरि बियाबाव जों बिस्वजित दैमारिखौ देरहासार होनायनि थाखाय जोङो बेबस्थाखौ खालामदों। जों बिथांखौ 1 लाख भटआव देरहानायनि बेबस्थाखौ जों गोख्रोङै लादों आरो जों गावनो खस्थ' खालामनानै दिनै बे साइकेल रेलिखौ जों साक्सेस खालामदों आरो रायजो राजाफोरखौ जोङो एक सरकारनि जानानै गुरै खावलायदों। नोंथांमोननि बेसेन गोनां भटखौ बिथां बिस्वजित दैमारि मानगोनां बिस्वजित दैमारिनि बे फामि बिबाराव भटखौ होनानै देरहासार होनांगौ। आं बेखौनो गुरै खावलायबाय। बेथ' जोंहा मोनसे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्सरकार एस'सियेसन आरो मिरु आफादनिफ्रायबो जोंनो बिथोन हरदों। IPPL आरो BJPनि जा एलायन्स गभर्नमेन्ट नैबे फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनाव बिथांमोनखौ मदद होनो थाखाय जोंनो खावलायदों आरो बे लेखायै जोंनि पानेरि समस्थियाव जिहेतु बिस्वजित दैमारि बिथां BJPनिफ्राय बिथाङा केन्डिडेट हिसाबै सायख'जादों आरो बे बेलायाव जोंनि बे माने भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय जोंनि मोनबा माने आन्सलिक माने भलन्टियार फर्स एबा बड'लेण्ड मुभमेन्ट एक्सरकार एस'सियेसननि खमैबाबो जोंहा 1500सो जोंनि भलन्टियार्सफोरा दिनै जोंनि माने सक्तिखौ जों प्रदर्शन खालामगोन। जों खना खनला हाबनानै रायजो राजाखौ जों खबर होगोन जे जों बयबो गासैबो जों सिभिल ससाइटिनिफ्राय हमनानै बायदि माने एस'सियेसनफोराबो जे ज' जानानै बिस्वजित दैमारिखौ माने जोंनि बे पानेरि समस्थिनिफ्राय माने बयनिख्रुइबो अल आसामाव जेसेबां MLA देरहालांगोन बिथांमोननिख्रुइ साबसिन माने 1 लाखनि सायाव भट होनानै आसाम एसेम्बलियाव जों रेकर्ड जानायखौसो सानबाय थादों। आल्टिमेटलि जोंनि केन्डिडेटआ देरहागासिनो दङ, बिस्वजित दैमारिया देरहानानैनो दङ। खिन्थु जों बेखौसो मावनो नागिरदों जे अल आसामाव मोनसे रेकर्ड जाथों एसेम्बलियाव माने बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै बिथाङा जोंनि बे पानेरि समस्थिनिफ्राय देरहालांनायनि थाखायनो जों दिनै बड'लेण्ड मुभमेन्ट एक्सरकार एस'सियेसना नारा नाथा जों माने गावनि माने खस्थ' टेक खालामनोबाबो गुबुन पार्टिनि मानसिफ्रा गारि गुरा बायदिसिना जों रेलि खालामदों। नाथाय जों गामियारि मानसि हिसाबै ओनसोलारि मानसि हिसाबै जों साइकेलजों बेरायनानैबाबो गामि गामि हाबनानै जों बिस्वजित दैमारिखौ रेकर्ड बानायनो नागिरदों। बेखिनिखौनो आं बुंबाय।